Hello everybody, welcome back to my channel. नोंथांमोनखौ आं चेनेलाव फिन बरायबाय। आं दिनै भालुकपुंनि पिकनिक स्पटआव फैदों जाहाथे नोंथांमोना बेखौ नुवाखै जानांगौ बेनि थाखाय आं माने बे जायगाखौ देखायनो थाखाय फैदों आरो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय। बेनो जाबाय भालुकपुंनि पिकनिक स्पट। ओमफ्राय मेन पिकनिक स्पटआ बेथिं दङ भरलि दैमानि सेराव। बेनिफ्राय बैथिंजाय दङ जोंहा प्रशान्ति कटेज। आं दा दसे उनाव बेयावबो हाबहैगोन। दा नोंथांमोना दिनै दहाय एसे भिरमोन दा माने मानसिफ्रा एसे खमिबाय। नोंथांमोना नायनो हागोन बिराद गिदिर एरिया आरो बे एरिया बेखौ नाय। ओमफ्राय दा मेन पिकनिक स्पट आं माने गाहायाव थांगोन आरो नोंथांमोनखौ देखायनो थाखाय। दा जिहेतु मेन पिकनिक जाग्रा जायगा बे बैथिंजाय आरो गाहायाव आं दा बे गाहायाव थांगोन आरो नोंथांमोनखौ देखायनो थाखाय। नोंथांमोना नुनो हागोन बे जाबाय गाहायथिंजाय ओंखारलांनाय लामा। तो लोगोफोर पिकनिक स्पटआव थांनाय लामाया बेनो। गारि गिदिरबो लाबोजायो गारि फिसाबो लाबोजायो कुनो प्रब्लेम गैया माने बरिया दैमासिमहालागै नोंथाङा थांनो हागोन आरो। दा नाय आं थांगासिनो दं बिन्दासनो जेबो जेंना गैया बरिया फैनो हायो। दा अलरेडि गारि माखासे दंखायो खोमा पिकनिक जाग्राफोर। ओमफ्राय दाथ' एसे अफ सिजन जाहैबाय नालाय ओंखायनो बारा मानसि जानाय नङा खिन्थु डिसेम्बर जानुवारि फोराव बिराद मानसि आरो हेभि मानसि एकदम। ओमफ्राय मोनसे दुखुनि रावा जाबाय मा आं माने दिनैनि दिनाव बिराद पिकनिक जाफैग्रा मानसि दं सानदोंमोन आरो ओमफ्राय बिदि गैथ'वालाय नालाय पुरा खालि खालि आरो। बेनिफ्राय ओरैनो लकेल मानसिफ्रा सानैसो सोरबा दुगैला फैदों सोरबा ओरैनो टाइम पास खालामना फैदों आरो। आं एबार एसे दैमा जिङाव थांनि बेनिफ्राय दैमा जिंनिफ्राय नोंथांमोना आं देखायनि माने माबायदि नुयो नोंथांमोना नायलांबानो जाबाय फारि फारिनो। एबार आं गाहायथिंजाय ओंखारलांनि नायो माने बिराद समायना आरो बे माने दा जिहेतु दंफां नुदोंना गासिबो बैग्रि दंफां गोजा। बेनिफ्राय जानुवारि बेनिफ्राय डिसेम्बर मान्थआव पुरा क्लियार माबा जायो आरो बे आबुं जाजोबो माने बिराद मानसियानो मानसि नुजोबगोन आरो जेरैबो नायो पुरा बास मटर साइकेल बायदिसिना गारि एकदम माने भर्ति जाजोबगोन आरो डिसेम्बर नङाबा जानुवारि नभेम्बर मान्थफोराव फ्रम अक्ट'बर टु फेब्रुवारि मान्थ एकदम बहुत ताग्रा मानसि आरो बेयाव पिकनिक जानो थाखाय। दा गोजान जायगायावथ' थांथ'नो हाया नालाय ओंखायनो खाथिफोरावनो आं भिडिअ लागासिनो दङ खाथिनि जायगाफोरखौ नोंथांमोननो देखायनो थाखाय नाजागासिनो दङ। इयुनाव जागोन आरो जि जायो दा नाथाय बिनि बागै बुंथ'नो हाया। नाय कि समायना नुदो बैयाव मानसिफोर दंना आं बेयाव दा थांथ'नो हानाय नंला आं जुथा गानदो बेनिफ्राय बिसोर माने माबे खनाजों थांदो आरो आं पात्ता गैथ'ला आं बिजों थांला आरो। दा इथिंजाय नाय आं दैमा सेर सेर नोंथांमोननो जायगाखौ देखायनि एसे नायलांदो दैमाखौ नायदो समायना नुखायोरा नोंसो जागोन बे सरि बांद्राय बुंबाय खोमा। अके बेनिफ्राय जाय बिथांमोना बेखौ नुवाखै नोंथांमोना थोंजोंनो बै बालिपारा टु भालुकपुं रड फैनांगोन। बेनिफ्राय भालुकपुं सफैब्लानो बिथिंजाय प्रशान्ति कटेज होननाय मोनसे जायगा दं आरो बेथिंजाय फैनांगोन अब्लानो मोनगोन आरो बे जायगाखौ। नाय ओमफ्राय बेयाव कि बरियानो मोनसे मुरा नांथाबफैना दं आरो दंफां। दा इयाव नालाय फट'शटनि थाखाय मानसिफोरा एकदम बरिया बरिया पस्ट होनो हागोन आरो। दसे जिरायनोसै इयावनो। अके दा बिदिब्ला दैमाखौ नोंथांमोनथ' देखायखांबाय आं दा बेनिफ्राय थांफिननाय जासिगोन बेथिंजाय गोजौआव भालुकपुंथिंजाय। जिहेतु आं प्रशान्ति कटेजनि बागै बुंदोंमोन ना बेनो आरो सिङाव हाबलांनि सिगां ओरैनो सिगाङावथ' आं बानायखांबाय खिन्थु सिगांनि भिडिअ आंनि हिन्दीयावमोन दा आंनिया बर' नालाय ओंखायनो खनसेबो आरो आं बेयाव देखायनोसै। नाय कि समायना जायगा जेरैथिंजायबो बिबार नुनो मोनगोन। बेनिफ्राय न'फोराबो बिराद साफा साफा आरो कि क्लिन माने बरिया क्लिन आरो बहुत साफा नोंथांमोना जेरैबो नुनो हागोन नाय पुरा गोदान गोदान जेरैबो क्लिन एकदम साफा। लास्ट टाइम जिहेतु भिडिअ बानायदोंमोन आं बे हिन्दीयावमोन दानिया बर' आरो। नोंथांमोना जुदि बे टाउननियाव फैनो सानो अब्लाथाय माने बालिपारा टु भालुकपुं रडआव फैनांगोन। बेनिफ्राय मेन टाउनाव सफैनानै बिथिंजाय साहाथिंजाय हाबबोनाय मोनसे लामा दं आरो पिकनिक स्पटिंजाय बेनिफ्राय बेयावनो दं आरो बे जायगाया। दादा नमस्कार। नमस्कार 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 भिडिअ बनाइছো दादा।
ना गेलेनो थाखाय बहुत गेदेर एरिया दं इयाव ना बेखौसो नायनो हायो ना कि बरिया जायगा डास्टबिन आं फारि फारि देखायनि र' बा इयावनो हलि गेलेबायलै बरियानो ओइजा मोनसे माबा दं आरो कोना बेनिफ्राय एकदम इथिंजाय बहुत गोथौ किन्तु बाय चान्स गोलैबाथाय बहुत गाज्रि जागोन आरो रावा बेनिफ्राय गोजौनिफ्राय आं देखायनोसै आरो माबायदि नुयो नोंथांमोननो बैनो बरलि दैमाया ओमफ्राय नोंथांमोना नुबाय दा माबायदि साफा जायगाया बिराद क्लिन आरो बेनिफ्राय गेलेनो थाखायथ' बहुत सुबिदा दं बेयाव गेलेग्रा माखासे बहुत दं माने आं दा मा बुङो नामफोरखौथ' बुंजोबनो हानाय नंला जिखुनु फैयोब्लाथाय एन्जय खालामनो हागोन एकदम जेबो जिंगानांगौ माने गोनांथि गैया आरो ओमफ्राय नोंथांमोनखौ मोनसे खावलायनाय जाय बिथांमोना आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै बिथांमोनखौ प्लिज आं साबस्क्राइब खालामनो थाखाय थिनबाय बेनिफ्राय लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै ला जाहाथे नटिफिकेसन नोंथांनिसिम सहैयो आं बेखौनो मिजिंथियो जे नोंथांमोना गासिबो आंनि बे चेनेलखौ माने साबस्क्राइब खालामनानै होगोन ग्राउन्डआ बिराद गिदिर आरो दे खिन्थु इनि नाय जेरैबो बिबार सिबार एकदम बेनिफ्राय बेथिंजाय जाबाय रिसेपसन बेनिफ्राय रिसेपसना दिनै मानि थाखाय बन्द'सो ना मासो आं मिथिथ'ला बेयावबो मोनसे दं खिन्थु रेस्टुरेन्टजों लोगोसे बैयाव मोनसे रिसेपसन दंबावो आरो बेयावसो खालामो खोमा आजिखालि आंबो फैया एसे गोबाव जाबाय स' द्याट्स वाइ आइ थिंक द्याट आइ केन नट टेल अबाउट दिस आइ एम सरि फर द्याट बिराद अनजाथाव राव आरो माने सासे बिथाङा दरखौ खुलिनानै होबाय आं माने बन्द' सानदोंमोन आरो दा आं गोजौनिफ्राय नोंथांमोननो देखायनि आरो नाय बिराद समायना बहुत साफा ইয়াতে কি বন্ধ নাকি আজিকালি রিসেপশনটো আজিকালি ইয়াত নহয় নাকি বন্ধ আছে কামটো মানে হৈ আছে স্টার্ট হোৱা নাই আচ্ছা কাম চলি আছে এতিয়ালৈকে ন বাকি আছে আচ্ছা আচ্ছা আৰু মানে এসপ্তাহ মানত হৈ যাব আপোনাৰ একো অসুবিধাটো নাই লোৱাতে ভিডিও লোৱাটো নাই ঠিক আছে ওকে থ্যাংক ইউ অলপ দেখাই দিম ন as you can see everything is too clean here মানে খামানিয়া दासिमबो सोलिगासिनो दङ आरो ओरैनो बेथिंजा राइट साइडआव माने बेथिंजा राइट साइडआव रेस्टुरेन्टजों लोगोसे रेस्टुरेन्टबो दं माने बेयावनो गासिबो जाजोबो आरो आं एसे गोजौआव थांनि बेनिफ्राय नोंथांमोननो गोजौनिफ्राय फिन आरो बेथिंजा देखायगोन आरो बैयाव गोजौआव थांनाया बे मोनसे बेलेग पइन्टमोन दा आरियाव फैनाया मोनसे बेलेग पइन्ट आरो दा बेनिफ्राय नोंथांमोन आं देखायनि प्लिज नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ एसे रंफोरा खारबायमोन आरो दा रं होफैनायनि उनाव माने बिराद समायना नुसिनबाय आरो मानसिफोरा बहुत मिउजिक भिडिअस फिल्म्स बेफोरखौ बानायनो फैयो एकदम बुंनो थाङोबाथाय भालुकपुङाव माने एकदम बेस्ट जायगा आरो बे जेथु प्रशान्ति कटेजआ थानाय जानाय लोंनायनि थाखाय जेबो प्रब्लेम गैया ओमफ्राय दिनैनि बे आंनि भिडिअ'आव नोंथांमोननि बागै बे रेन्टनि बागै जानाय लोंनायनि बागै बेफोरनि बागै आं जेबो बुंथ'नो हानाय नङा मानो होननानै बुङोब्ला आंनि मोनसे भिडिअ' दंखायो बे चेनेलावनो हिन्दी रावाव बानायनायमोन आं दा लेंगुवेजखौ चेन्ज खालामनानै ओमफ्राय बर'आव खालामग्रा जाथ'बाय आरो नोंथांमोना गाज्रि दामोन मानो होननानै बुङोब्ला आंनि जितु मेक्सिमाम साबस्क्राइबारफोरानो गासिबो बर' गोजा नालाय आं दा बर'आव बानायथ'बाय आरो भिडिअ'खौ बानायथ'बाय मिन्स मा बानायलांसिगोन आरो दा बेनिखायनो जुदि सोरबाफोर रेन्टनि बागै बा बे जितु कटेजनि बागै जुदि नोंथांमोना मोनथिनोब्लाथाय आंनि बे चेनेलाव आंनि बे भिडिअसफोरखौ माने नायलां मिन्स मोनसे दं आरो प्रशान्ति कटेज होननाय भिडिअनि टाइटेला नोंथाङा बेयाव थांनानै नायहैनो हागोन आरो अब्लानो गासिखौबो मोनथिनो हाजोबगोन आरो अके लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ आं बेयावनो फोजोबनो सानथ'बाय आरो भिडिअखौ फोजोबनायनि सिगाङाव नोंथांमोनखौ फिन खनसेबो बेखौनो खावलायगोन जाय बिथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै प्लिज साबस्क्राइब खालामनानै ला आरो बेजों लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै ला जाहाथे नटिफिकेसना नोंथांनिसिम सहैयो अके देन सी यू बाय बाय